खाग्राबारि दखरा एबसु आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव 29थि सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि दखराजों खुंजानाय 29थि सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनायखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर' बिथाङा बेखेवनानै होयो। आरो बे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बिटिसि सोरखारनि गेलेमु बिफाना गेलेनायखौ गोसो होनानै खामानि मावनो आखायाव लादों आरो खम समनि गेजेरावनो बिटिआर हालामाव स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि लाबोगोन। बेनि थाखाय गुवाहाटी साइनि बारग' डाइरेक्टर सुभाष बसुमतारीखौ स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि एडभाइजार महरै थिसननानै अलिम्पिक रेकगनाइज्ड मोनफ्रोमबो आयदानि गेलेनायखौ बड'लेण्ड ओनसोलाव जौगाहोनो आखायाव लागोन होनना दावबायसा बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायो। बड'लेण्ड दाबिनानै सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बे उदालगुरि जिल्लानि सोनाबथार खाग्राबारि आनसलिक एबसु बेयाव गासै सा 22 जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन। एबसुनि 12 जन बिदिनो बिएलटिआर एनडिएफबिनिबो आरो बोसोरफ्रोमबो आनसलिक एबसुआ खाग्राबारि आनसलिक एबसुआ बे सा 12 एबसुनि मुंख्लंखौ गोसोखांनानै जोलुर बादायलायनाय खुंबोदों आरो देग्लाय 29 बोसोर बियो आरो बिनिनो दिनै बेखेवनाय हाबाफारि बादायलायनाय हाबाफारि आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बे ओनसोलनि गासैबो मुंख्लंनि सोद्रोमा बिथांमोनखौ हांख्रायनाय जादों। ओनसोलनि गोबां दैदेनगिरि मेलेमजिबि बिथांमोनखौ हांख्रायनानै बे गेलेनायखौ बेखेवजेननाय जाहैदों आरो बेहाय खाग्राबारि सिफुं एफसि आरो नलबारि मुकलमुवानि आर्यान स्पर्ट्स एस'सियेसन बेनि गेजेराव गिबि गेलेजेननाय बादायलायनाया सोलिगासिनो दं। गेलेनायखौ जोङो गोसो होदों मानो होनना बुङोब्ला सोलोंथाइ बिफाननि उनावनो गेलेमु बिफान आरो बे गेलेमु बिफाननि गेजेरजोंबो गोबां मानसिया गाव गावनि जिउखौ गायसननो हायो, बेजों गोबां केरियार दानानै लानो हायो। बेखायनो जोङो जोंनि बिटिआर सोरखारनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ गेलेनायखौ जोङो एसे गोसो होनानै खामानि मावनो थाखाय जों नाजादों आरो खम समनि गेजेरावनो जोंहा बिटिआरआव मोनसे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि जोंहा फैगासिनो दङ। गुवाहाटी साइनि बारग' डाइरेक्टर डक्टर सुभाष बसुमतारी बेखौ जोङो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि एडभाइजार महरै थिसननानै बिथांनि दारै जोङो स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसि जों बानायदों। बाहाय स्पर्ट्सआव जोङो अनलि फुटबल एबा जोलुरल' नङा, जेसेबांखिनि अलिम्पिक रेकगनाइज गेमफोर दङ बे अलिम्पिक रेकगनाइज गेमफोरखौ जोङो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोङो जौगाहोनायनि थाखाय बे स्पर्ट्स डेभेलपमेन्ट पलिसिनि गेजेरजों पलिसि ड्राफ्ट खालामनानै जों खामानि मावनो थाखाय आखायाव लादों आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जेसेबांखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बेखिनिया गैया जों नुदों, बयबो मिथिगौ बेखौ स्पर्ट्सनि बेलायावहा। बेखायनो बिर सिलागां बसुमतारीनि मुङै मोन 40था बिटिआरनि समस्थियाव 5 कौटि रांहै जोङो मोनसे रुरेल स्टेडियाम बानायनो थाखाय थांखि लानाय जाहैबाय आरो बेखौ खम समनि गेजेरावनो मावफुंनाय जागोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि एसअपिडि फान्डजों जों गामि लेभेलनि माखासे प्ले फिल्डफोरखौ जों डेभेलपमेन्ट खालामनाय खामानिखौ जोङो मावगासिनो दं। लोगोसेनो 29थि सा-12 बड'लेण्ड मुंख्लं गोसोखां जोलुर बादायलायनाय बानजाय आफादनिफ्राय ओरैबायदि फोरमायो। जोङो खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादै जाय बिथांमोना गावनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय गावनि जि आगोमा जिउखौ बावसोमलांबाय, बिथांमोननि गोसोखांथियाव जि जोलुर बादायलायहोनाय बेखौ जोङो जोंनि सिगांनि जि दैदेनगिरि बिथांमोना बिथांमोननि मुंखौ गोजोरै लाखिनो, बिथांमोनखौ जिहेतु गोसोखांनो आरो बिथांमोननि जिउआ जि सोरगोआव आलो-गोजोन थायो आरो बिथांमोनखौ मोनसे जारिमिनारि जि मुंख्लं हिसाबै जों लाखिनो थाखाय बेखौ खाग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आगुनि जि बारग' दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ होदों आरो बियो फैयै फैयै देग्लाय 2023 मायथाइयाव जिहेतु 29 बोसोर आगान होबाय। बेयाव जोङो ओनसोलनि गासै इन्टेलेक्सुयेल आरो गासै रायजो राजा बिथांमोनानो जि गेलेनाय बिथिंफोरखौ नोजोर होनानै मददथि होबोबाय थादों आरो देग्लायबो बिदिनो बिथांमोना बिथांमोननि जि मददथिजोंनो जोङो बे जि गेलेनाय बेखौ लादों आरो जों फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोनाबो जाहाथे बेखौ अरायसम गोजोरै लानानै थांगोन बेखौ जोङो दखरा आफाद हिसाबै आसा खालामदों। आरो बेनो जोंनि थांखिया, जाहाथे जों मुंख्लंफोरनि जा मुंखौ जोङो अरायबो गोजोरै लाखिनो हायो, बिथांमोननि मुंखौ जोङो अरायबो गोसोखांनो हायो।
दा बेखौ नोजोर बोनानै जों बे माने फुटबल गेलेनायखौ जोङो फालिबोगासिनो माने खुंबोगासिनो दङ। दा बेखौनो रायजोफोरनि अनसायनाया जोबोरैनो मोजां, जोबोद जों गोजोननाय मोन्दों दिनैनि जा बेखेवनाय हाबाफारि बेवहाय रायजोफोरा लोब लोब फैदों। आरो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायनो सानदों, दिनैहाय जोङो फ्रि भाबै जोङो गासैबो रायजो राजाखौ जोङो नायनो थाखाय सुबिदा होनाय जादों। आरो गाबोननिफ्राय अर्थात 11 सेप्तेम्बरनिफ्राय जोङो माने साफायाव जोङो 20 राङारि अनसुंथाइ एबा टिकेटनि बेब'स्था जों खालामनाय जादों आरो एसे एनै जाहाथे जोङो राङारि अनसुंथाइ मोनो। दा बेखौनो